खुलुमबाय। दिनैनि बे फुंबिलि समाव नोंथांमोनखौ बिएम सोदोब चेनेलनि जानानै गोथार फुंबिलि समजों अननाय आरो सिबिनाय बावहरबाय। दिनै 2021 मायथाइनि 5 आगस्ट लोगोसे बृहस्पतिबार बाराय। दिनैनि बे गोजोन फुंबिलि समनि रादाबखौ फरायनो लादों आं कनक ब्रह्म। दिनैनि फुंबिलिनि गिबि रादाबाव दं एनडिएफबिनि बारग' आफादगिरि रन्जन दैमारिया जेलनिफ्राय उदां जायागौमानि एनएलएफबिआ सिजफायाराव थागोन एम बाथा। मख'नो गोनांदि एम बाथाया मैया क'क्राझार सहराव दावबायफैना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायना होयो दि एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामागौमानि एनएलएफबि सिजफायार केम्पआव सा 120 आरो उदालगुरियाव सा 80 सोद्रोमाफोर थागोन होनना फोरमायो। बेजों लोगोसे एनएलएफबिनि दैदेनगिरि एम बाथा बिथांखौ एसामिस मिडियानि खौरांगिरिफोरा एसामिस रावजों सोंनाय खालामनायाव बिथाङा बर' रावजोंनो फिन होना बुङो दि जोंनो सिकिउरिटि मोनाब्लाबो जायो आरो जोंनावनो हाथियार थाखागोन होनना फोरमायो। आरो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायबावना होयो दि एनएलएफबिनि दाबिफोरा जाफुंसारागौमानि जों सिजफायारावनो थाबाय थागोन होनना। नेक्स्टआव दं बाइक सालायग्राफोरनि थाखाय नोजोर होनो गोनां। मख'नो गोनांदि कभिड-19नि होखानाय नेमखौ सिफायना होनायनि थाखाय बिजनी पुलिसआ 500 रां जुरिमाना लायो। जुरिमाना लानायनि गुबै जाहोन चिरां जिल्लानि बिजनी नोगोराव मटर साइकेलाव सानैयै गाखोनायनि 500 रां जुरिमाना लायो। बाइकआव सानै दागाखो नङाब्ला नोंथाङाबो होनांगोन 500 रांनि जुरिमाना। नेक्स्टआव दं अतुल बराखौ हुमखि होदों बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा। मख'नो गोनांदि आबादारिनि जेंनानि सायाव सोंलु सोंनाय समाव रायज्लायबाय थादोंमोन आबाद बिफाननि मन्थ्रिया। बेयावनो अतुल बराया बारस'ना सोंलु खालामनायनि थाखाय रागा जोंना बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया अतुल बराखौ हुमखि होयो सिरि थानो थाखाय। नेक्स्टआव दं थाखो 11 नि मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजोंसो जागोन नामा? फिननायाव दं आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रनेश फिग'आ फोरमायनाय बादिब्ला थाखो 11 नि मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजोंसो जागोन होनना फोरमायो। मख'नो गोनांदि आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ मोनसे दर्पण होननाय अनलाइन पर्टेल खुलिना होदों, जेराव थाखो 11 नि फरायसाफोरा गाव गावनि फसायनाय कलेजाव मुं थिसननो हागोन। सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया फोरमायना होबावदों दि गासै कलेज आरो मुलुगसोलोंसालि आरो गावारि सोलोंथाइ फसंथानफोरा बे पर्टेलाव आर'जलाइ मोननो थाखाय गिबियाव रेजिस्टार खालामनांगोन। बेजों लोगोसे बिथाङा फोरमायबावो दि सासे फरायसाया गासै 5 फसंथानाव रेजिस्टार खालामनो हागोन होनना। मख'नो गोनांदि फसंथाना बिसोरनि मेट्रिकनि मोननाय नम्बरखौसो नायना मुं फारिलाइयाव जायगा होगोन। नेक्स्टआव दं भारतनि खमलायगिरि रबि कुमार दहियाया फाइनाल मोनहैबाय। गल्ड मेडेल नङाब्ला सिलभार मेडेल मोननाया रोखा जाबाय नामा? फिननायाव दं मैयानि 4 आगस्टआव रबि कुमार दहियाया 52 किल'ग्राम फ्रीस्टाइल खमलायनायाव काजाकिस्ताननि नुरिस्लाम सानायखौ सोमोनांथावै फेजेनो। मख'नो गोनांदि रबि कुमार दहियाया 3 पइन्टजों जेननायनि लामायावसोमोन, नाथाय गेलेगिरि बिथाङा गोसो बायाजासे गोख्रों खमलायनानै काजाकिस्ताननि नुरिस्लाम सानायखौ फेजेनो। रबि कुमारनि फाइनाल मोनहैनाय लोगो लोगो भारतआ गल्ड नङाब्ला सिलभार मोननाया थि जाखाबाय। मख'नो गोनांदि नुरिस्लाम सानाया खेबनै वर्ल्ड चेम्पियनमोन। दिनै रबि कुमार दहियाया रासियानि चेम्पियनशिप जाखांनाय जाउर उगुवेजों गल्ड मेडेल मोननो थाखाय गेलेगोन। नेक्स्टआव दं बाक्सायाव सासे दुथाङा पिस्तल देखायना हुमखि होना 4 लाख रां लुथिना लाङो। भारत हादराव मा जामारखो? मानि थाखाय सिखाव दाखायत जोबनो थांला? जायनि थाखाय भारत हादराव सुबुंनि रैखाथिया गावनि आबुं मोनथाय थासेयावबो रैखाथि गैया। मख'नो गोनांदि मैया सानाव बाक्सा जिल्लानि सालबारि गामियाव थानाय बासबारि स्टेट बेंक अफ इन्डियानि कास्टमार केयारनि सेन्टाराव सिखाव जादों। सिखावा साननि समावनो पिस्तल दिन्थिनानै रां लुथिनानै लाङो, नोगोद 4 लाख रां। कास्टमार केयार सेन्टारनि गाहाय दैदेनगिरि नाजिर हुसेना जोखोम जानो गोनां जायो। साखाथिनि मानसिफोरनि हेफाजाबजों पुलिसआ सासे सिखाव आरो 2 मटर साइकेल नागिरना मोनो। मटर साइकेलनि नम्बरफोरा जादों 02AJ7298 आरो गंसेया AS28551। खौरांगिरिफोरनिफ्राय मिथिनाय बादिब्ला सासे सिखावखौ हमनो हादोंब्लाबो सानै सिखावफोरा खारखोमाना दं होनना मिथियो। पुलिसआ बे जाथायखौ लाना नायबिजिरगासिनो दं। सिखाव सानैखौ पुलिसआ हमनो हागोन हाया समासो मिथिसिगोन। नेक्स्टआव दं लाभलिना बरग'हाया सेमिफाइनालाव जेनखांनायनि उनावबो ब्रन्जनि मेडेल देरहासारनो हाबाय नामा? मख'नो गोनांदि लाभलिना बरग'हाया सेमिफाइनाल गेलेनायाव तुर्कीनि बक्सार गेलेगिरि बासेना सुरमेनेलिजों 0-5 जों जेननो गोनां जायो। लोगोसे बियो लाभलिनानि गिबि अलिम्पिक गेलेनायमोन। बिथाङा सेमिफाइनाल मेचआव जेनदोंब्लाबो भारत हादर आरो आसाम रायजोनि थाखाय जोबोद गोग्गाथाव, मानोना बिथाङा ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हायो। नेक्स्टआव दं रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो एबसुआ सिगांनिफ्रायनो नाजाबोआखै नामा? एबसुनि आफादगिरि दिपेन बर'। फिननायाव दङ
खौरां बिजोङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो थाखाय एबसुआ गोबाव समनिफ्रायनो नाजाबोगासिनो दं होनना लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव फोरमायबावोदि एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ अरायनि थाखाय उदां खालामना होनांगौ होनना भारत सरकार आरो आसाम सरकारनिसिम गोख्रों दाबि दैखाङो। मख'नो गोनांबावदि दुलाराय बर' फरायसा आफादा फोरमायनाय बादिब्ला रन्जन दैमारिखौ उदां जानायखौ अराय हास्थायो होनना लोगोसे आफादगिरि बिथाङा बुंफाबावोदि खौरां बिजोङाव माखासे बाथ्राखौ बुंबाय थानांगौआ बे नङा। नेक्स्टआव दं दिनै इउपिपिएल दोलोनि जोनोम सान। बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा गावनि फेसबुकआव मैया लाइभ फैना बुंथिना होयो जे दिनैनि 5 आगस्ट खालारावनो थांनाय 2015 मायथाइयाव जोनोम मोन्दोंमोन होनना इउपिपिएल हान्जाया। मख'नो गोनांदि इउपिपिएल दोलोनि जोनोम जानाया दिनैजों 6 बोसोर आबुं जाबाय। दिनैनि समाव इउपिपिएल हान्जानि जोनोम जानाय सानखौ फालिनो थाखाय इउपिपिएल हान्जानि प्रेसिडेन्ट प्रमद बर' बिथाङा ससियेल डिस्टेन्स थानानै इउपिपिएल दोलोनि जोनोम सानखौ फालिनो खावलायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना दिनैनि रादाबखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। गोजोन्थों।